हेलो फ्रेंड खुलुमबाय गासैखौबो नै दिनै जे आङो काक्रियायाव बेरायहैनाय नेक्स्ट भिडिअखौ लानानै फैबाय। स' लोगोफोर आङो सिरियाखाना नायनायखौ आङो बै मोनसे भिडिअ लाफानाय जायाखैमोन, मानो होनोबा भिडिअआ जोबोद गोलाव जागौमोन। बिनि थाखायनो आं भिडिअखौ 1 आरो 2 मोननै खालामनाय जाबाय। स' लोगोफोर नोंसोरो नायलांबाय थादो अननानै। गिसेब्लाबो हानाय नंला आद्रि थाबाय अनलायनाया गाज्रि सिमां बायदि बायफ्लेलांबाय आं नोंनि जायाब्ला रावनिबो नङा। नै दा जोङो बेयाव बुहुत नायनो नागिरदों, मतलब माने बुहुतनि पिक्सार बानायजोबनाय दङ सिङाव। जों नायनो नागिरदों बेखौ दा टिकेट दानना लाग्रोबाय, दा टिकेट दानखांना हाबनोसै। स' लोगोफोर नैयाव जोङो बुहुत नायना फैबाय, सिङाव भिडिअखौनो लानो होदिया, बेनि थाखायनो नोंथांमोननो आं देखायनो हादिया। नै सिङाव जोङो ओइथिंजाय हाबनानै नैथिंजाय ओंखारबोबाय। दा फुरा बुहुतनि माबा, बुहुतआ आंखौ ससमायाव खनसे बुना हरबाय। जानायनि आगैयाथ' गिनायानो जालामोन। दा जोङो सिरियाखाना नायनो थांनोसै। जोङो दहाय बावैबो मोनसे सिरियाखाना नायबोखांबाय, मानो होनोबा बेयाव सब एसियावसो दोनजोबनायमोन आरो बुहुत खोमसि आन्दारावसो दोनजोबनायमोन। बे सिङाव भिडिअ लानो मोनदिया। स' लोगोफोर नै जोङो दा अरिजिनेल माल नायनो फैदों। अरिजिनेल बुस्थु नायनो फैदों जों। बेखौ मा होनो? मोख्रा। मोख्रा जानायो। देता है कि नहीं देता है? Hey बाबा देखो देखो, बेटा लोग। ये मम्मी है, ये छोटा बच्चा, ये उसका पापा। चल अब दूसरा जगह घूमना है। गिसेब्लाबो हानाय नंला आद्रि थाबाय अनलायनाया गाज्रि सिमां बायदि बायफ्लेलांबाय आं नोंनि जायाब्ला रावनिबो नङा आं नोंनि नङाब्ला थांना बेयाव बादालि दङ। बे लाइनाव सबावबो दाउ फिसा फिसा दंजोबो बेयाव सब। मुर्दा खाने वाला वही तो है। हादि दग्ला, हादि दग्ला, हादि दग्ला थाग्रा जायगा इयो। नै इदि दाउ इयो, मा दाउ होनोथाय आं मोजां मोनथिया। सिङाव फिसा फिसा दाउ गोजा सब। फुरा दाउब' गोजा इयाव, दाउब' थाग्रा जायगा गोजा। बिराद दाउब' गोजा, सिङाव हाबबा मानसिखौनो अख्लाजोबखागोन। जा दाउब' थाग्रा जायगा गोजा एरियाया।
नुदोंना गाइस पुरा दाउबो गोजा जा मोनामखायो So, चल और ऊपर जो खाते रहे you the lemon. बेयाव हांसोसो हनै जाग्रासो जों मोनबा जागोन बेखौ Ayah, masih lah dulu asal deh. बेदरसो बेदर हांसो गोजा नाय बेयाव देखाय बेदरसेखौलाय नायना मा मोनो Masih langsung jangan nanggu, Pak. Magaranti jakbangna bobau jak sanslamnasi gajri batra buंफ्लांबाय खोमा nabe खुगाखौ हमथायासै आं दाथ' थांखासिगोन खान नैफोर मा बुस्थुथाय मिथिया दाना जोङो नै गोलेर जायगायाव सफैलायबाय नै गोलेरा उन्दुना दं गोजौआव मानै ओरै मासे आरो दैयावबो दङ आरो नैबेबो गोलेर अमा डिजाइन गोलेर बेहा बेलेग डिजाइन आरो नैबेयाव गोलेर बेबो सु गोनां गोलेर गारि साखाया जेरै सु बायदि थायो बेफोरबायदि थारमाने गोलेरा फार्स्ट टाइम एबारसो नुफेरदों आं बिदि गोलेरखौ बोरमा मैयो Doi-nya musuhnya gila. Oh iya. बेफोरखौथ' नुखाजोबो आसामावनो मेरला मा दं इयावलाय बेखौ नायनांगौहाय ये तो मिलेगा तो दौरा मासेल' नामा एगेहे वो साइड में है सब एलिफेंट देखो मैदेर नै दा जोङो मोसा नागिर सफैमारबाय मोसा थाग्रा जायगायाव नै जै मोजां उन्दुना दं जै गिदिरखा केमेरायावसो फिसा नुदों फुरा नायबोजोब्बाय जोङो जोबजोब्बाय सब दा थांफिनसै बोरमा बिराद बुरजा दं नै सिङाव मै सिङाव बहुद दङ लास्ट बेनो मै गोलैनाय मोनसे भिडिअ लायै फुरा सान्दुं गोसा माबायदि मोनखो नायनानै खोन्थाना होदो एसे बाय केनेকুৱা লাগিলে नाइसलै बेयो मैयैनो जि मोजां उन्दुना दं फिसा जार मै आरो इयो नैबेहा आरो मोसौ मै नैबेयो मोसौ मै नैनो मोसौ मै आरो इयो आंहाथ' एकदम नैबे मासेखौ गराय मै बायदिसो नुदों लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय मानो होनोबा आंनि भिडिअआ जोबोद गोलाव जाबाय